हेलौ लोगोफोर, नै आङो दुब्लियाव मोसौ लांनो फैबाय, खाफैदोंमोन। नायलांबाय था, आङो खालायलांनि। नायलांबाय था लोगोफोर, मोजां नुयोबा लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हर, साबस्क्राइब खालायनानै हो। हागौमानि नायलांबाय था। मोसौ लांफैदों नालाय आंबा भिडिअ खालायदों। नै मोसौआबो बारा गैया, माथामल' दं नालाय। नायलाय मासे, बै मासे, नैबे मासे, र' ओंखाराखै, नैबे मासे। बेजों मोसौ लांनो फैदों आङो, बेलासिबाय नालाय। बेलासिनायखाय मोसौ लांनो फैबाय आङो बेलारोम। एसे ओइ दैयाव ना सारग्रा सावथालफोरमोन। ओरै थांबाय थाइगेरगुरि दालां, बियो हाथिगर, कुरपेला हाथिगर फरेस्ट भिलेजनि दालां। बे खाथियाव मोसौ लांफैदों नालाय आङो बे जयगुरु मन्दिरावबो थांदोंमोन नालाय। बेनिफ्राय फैनानै आङो खालायदोंमोन बेखौ। बाजैमोनखौ आं दोनलांदों। बाजै, आदा, बिहामजो, नैबे फिसौफोर जायो। देलाय आं टट' सालायो नालाय, टट' फाग्ला नालाय आङो। बै बाबु टट' जिरायनायाबो गुवारथार। नै जायगायाबो जयगुरुनि बाउण्डारिया, मन्दिर बियो, मन्दिर एरिया। बाहाय जों जिरायदोंमोन, बैनो बिल्डिं लुदों थालासे। नैलाय आदायाबो बैयाव